वेलकाम बेक माय यूट्यूब चैनल। हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों बिदा बाबु। बेयो मोनसे कमेडि बड' शर्ट मुभि। लोगोफोर, दासिमहालागै बे भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। बे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों दिलीप, अनजालि, दैमा, प्रेमजित, अनजालि बसुमतारी। लोगोफोर, बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। दासिमहालागै फुलै नायाखैब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। बे भिडिअनि स्क्रिप्ट डिरेक्टरानो जादों दिलीप स्वर्गियारी आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों सामिर बसुमतारी। लोगोफोर, फुल नायनो थाखाय बिथांमोननि SB प्रडाक्शन अफिसियेल इउटुब चेनेलाव थांनानै नैबे स्क्रिन नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना दासिमहालागै नायाखै अब्ला नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैब्ला बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। गोजोननाय मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअ गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला गोदान भिडिअ आपल'ड होगोन अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुगोन। लोगोफोर, नोंथांमोननावबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो आं बे भिडिअनि लिंकआव मोनसे वाट्सएप ग्रुप होनानै दोनदों, नोंथांमोना जइन जानो हागोन।